लोगोफोर आंनि बाजबला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै गेमनि बागैसो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानदों। रामि भार्सेस गेम। नोंथांमोना बे गेमखौ गेलेनानै फैसा खामायनो हागोन। स' लोगोफोर आंखौ एसआर गयारि इउटुब चेनेला भिडिअ बानायनो खोन्थानायलाय आं बानायनाय जाबाय। दा एसआर गयारि इउटुब चेनेल नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ खोन्थालांगोन। स' भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव मोनगोन आरोना लोगोफोर, गाहायाव मोनगोन। आं नोंथांमोननो फारि फारियैनो फोरोंलांगासिनो, नोंथांमोना भिडिअखौल' नायबानो जाबाय। थ' डाउनलड खालामबा बेबायदि इन्टारफेस नुजागोन आरोना। भिडिअनि गाहायाव डिसक्रिप्शनाव मोनगोन नोंथाङा। थ' डाउनलड खालामबानो जाबाय आरोना। गाहायाव मोनगोन, नोंथांमोना मबाइल नाम्बार आरो अटिपि होनानै नोंथांमोना लगइन जाबानो जाबाय। लगइन जानाय लगे लगेनो 41 मोनगोन आरोना। 41 फैसा मोनगोन, बियो रियेल फैसा। नोंथांमोना एकाउन्टाव नोंथाङा उइद्र'बो खालामनानै लानो हागोन आरोना। नोंथांमोना फारियल' नायलांदो, अब्लालाय माखौथो नेनानै दं। रिसार्ज खालामदो आरोना। रिसार्ज खालामनोबा बै 41 नुदोंना, बिनियाव खाथियाव थानाय प्लास आइकनाव थुदो। प्लास आइकनाव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस नुगोन। अब्ला नोंथांमोना माखौथो नेनानै दङ, रिसार्जखौथ' खालामथारनांगोन ना होमबा गेलेनो थाखाय। नोंथांमोना 1000 थाइसेखौ खालामबानो जागोन आरोना। अब्ला आं खालामनानै दिन्थिनि, नैबेबायदियाव कनफार्माव थुनानै, अब्ला नैबेबायदियाव इन्टारफेस नुगोन आरोना। गुगोल प्ले गासिबो नेट बेंकिं खालामनो हागोन आरोना। नोंथांमोनखौ अननानै बेयाव इमेलबो होनाय जादों। इमेलाव नोंथांमोना सेरोब्ला नुगोनदि नोंथांमोननि गासिबो ब'नास आरि गासिबो माबा माबि मोननायफोरखौ खोन्थागोन आरोना। बेयाव नोंथांमोना बेयाव सापर्टबो होनाय दङ। सापर्टआवबो थुनानै नोंथांमोना वाट्सएप बायदि बायदि टेलिग्रामफोरावबो नोंथांमोना सापर्ट लानो हागोन आरोना नोंथांमोननिया। आरो बेयाव शेयारबो अपसनाव थुनानै नोंथांमोना शेयार खालामनो हागोन। इउटुबावबो गासिबो जा बेयाव खिनि होनाय दङ, बेयाव गासिबो शेयार खालामनानै नोंथाङा फैसा खामायनो हागोन आरोना। 80 थाखा, 90 थाखा, 100 गोबां बायदि बायदि खामायनो हागोन। जुदि नोंथाङा मबाइल नाम्बारजों अटिपिजों आरो लगइन खालामनानै लायाखैब्ला, जुदि नैबेबायदि इन्टारफेस नुगोन आरोना बै खनाथिं आइडि लिरनायाव। थ' नोंथांमोना बैयाव गाहाय थारनि अपसनाव सेरनानै नोंथाङा पासवर्डफोरखौबो सोलायनो हानाय आरोना। बेयाव गासिबो निउ गाहायथारनि एसे गोजौनिया एकाउन्ट आइडि लिरलायनायाव, थ' नोंथांमोना बेयाव नाम्बार आरि पासवर्ड आरिखौबो सोलायनो हागोन आरोना। नोंथांमोना गेलेनानै मोननाय रांफोरखौ बोरैहाय उइद्र' खालामनो सानो, अब्ला नोंथांमोना बै बेंक बायदि गाहायाव बेंकनि खथा बायदि नुदोंना उइद्र' होनायाव, इयाव सेरनानै नोंथांमोना जायखिजाया नोंनि एकाउन्टफोरखौ सेलेक्ट खालामनानै नोंथाङा एकाउन्टनि नाम्बारखौ आरो IFSC क'डखौ होनानै नोंथाङा कनफार्म खालामनानै लाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नोंथांनि लगेनथ' हाबा, बियो दसे 1 घन्टासो प्रसेसिं जानानै नोंथांनाव हाबगोन आरोना। आरो आं नोंथांमोननो ब'नास आरि मोननायखौ खोन्थानि, माने शेयार होनाय बाटनाव थुनानै नोंथांमोना नायनो हागोन। सानफ्रामबो दैलि आरो शेयार खालामनो हागोन आरो रेफारेलनिबो खोन्थागोन बेयाव। आरो लोगोसेनो ब'नास, नोंथाङा जेसेबांनाखि ब'नास मोनदों बेखौ बेयाव श' खालामगोन आरोना। नोंथांमोननि सिगाङाव आङो दसे गेलेनानै खोन्थानोसै आरोना। दा आङो गेलेनो सानदों ड्रागन भार्सेस टाइगारखौ गेलेनो सानदों आरोना। नोंथांमोना नायनोल' नाजादो आङो माबायदि गेलेयो, देरहागोन ना देरहाया। अब्ला बेबायदि इन्टारफेस नुजाबोगोन। अब्ला बिदि सेरबाय, बेबायदि ओंखारबोबाय आरोना। ओमफ्राय आंथ' रिसार्जआ बारा खालामाखै, 41ल' दङ आंनाव। थ' बेजों बारा गेलेनो हाया, बिनिखायनो आङो एसे रिसार्ज खालामनानै लाग्रोनांगोन र'। दहायथ' आङो बोरैहाय रिसार्ज खालामनानै लानांगौ बेखौ खोन्थाखाबाय नङा होमब्ला। थ' खोन्थाबाय नालाय आङो बिनिखायनो खोन्थाथ'ला र'। एसे माने आं नोंथांमोननो खोन्थानोसै बोरै बोरै गेलेनांगौ प्रसेसिंखौल'। थ' अब्लालाय मा होनो होनबा, नङा होमबा। थ' गोजाथिं सेरोब्ला माबानि जायो, टाइगारनि जायो, आरो गोथांथिं सेरोबा ड्रागननि जायो आरोना। रिसार्जखौ खालामथारनाया नोंथांनि गुबै थांखि आरोना, गुबै थांखि। रिसार्जखौ खालामथारनांगौ। बेयाव जोबोरैनो मोजां मोजां गेम दं आरोना, नोगोर बुरजा। नायबानो जाबाय, नै गेमफोरा गोबांनो डिसक्रिपसनाव दं दै। बिनि लिंकआ नोंथांमोना डाउनलड खालामथारनाया गाहामथार आरोना। एसे नोंथांमोनाबो फैसा बासायबायो खोमा, एसे गेलेनानै रिसार्जफोर सोनो हायो खोमा, आरो सानफ्रामबो खामायनो हायो खोमा। इउटुबारफ्राथ' मेनला गेलेखायो नङा होमबा लोगोफोर। बिनिखायनो नोंसोरबो इउटुबार नङिफ्राबो गेलेबानो जाबाय आरोना। सोरबा जायफोरनाखि फिसा फिसा इउटुबारफ्राबो रां खामायनो सानो, इउटुबनिफ्राय माब्ला फैसा मोनगोन सानो, थ' नोंथांमोनाबो डाउनलड खालामनानै फैसा आरजिनो हागोन आरोना, फिसा फिसा इउटुबारफोराबो। थ' नोंथांमोना बेयाव नामफोरखौबो सोलायनो हायो, आरो नोंथाङा बे नोंथांनि आइडिखौबो कपि खालामनानै बयनोबो शेयार खालामहरनो हायो आरोना। नोंथांमोना बे गेमाव जेबो गिनांगौ गैया। नोंथांमोना इमेल आरो सापर्टआव सेरनानै नोंथांमोना रायज्लायनो हायो आरोना। रायज्लायनानै गासिबो खोथाफोरखौ सावरायनानै गासिबो बुंहरनो हायो, माने खोथाफोरखौ। अब्ला आं मोनाखै गेमखौ गेलेनानै बेफोरबायदिबो बुंहरनो हायो। अब्लानो नोंथांनो ट्रइट सोना हरगोन आरोना, नोंथांनि लस जानायफोरखौ। नाथाय ट्रइट सोनानै हरनाया बेलेग खोथा, बियो नोंथाङा जोबोरैनो मोजांथार रायज्लायनांगोन। मोजां रायज्लायाबा जुदि मोननायबो नङा आरोना। बेयाव बारा एडभार्टाइसबो जाया आरोना, बारा एड्सबो देखाया। थ' नोंथांमोना रिसार्जखौ सोथारनांगोन। आरो लोगोसेयैनो नोंथांनि प्रफाइलखौ सोलायनो हागोन आरोना। नै आराम साउन्डबो सोलायनो हागोन। नै आराम सिख्लाफोर दङ आरोना। सिख्लाफोर बबे प्रफाइलखौ नोंहा लायो, नोंथांनि गोसोआथ' नैबेखौनो लाबाय।
आसा खालामबाय बन्धुफोर नोंथांमोनखौ आङो डाउनलड खालामगोन होननानै मिजिंथिबाय आरोबाव खनसेबाव नोंथांमोनखौ थिनबावबाय आरोना बे गेमखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना रिसार्च आरि गोबांनो देरहानो हागोन आरोना रिसार्चफोर सोनायाव नोंथांमोना हेल्प मोनगोन आरोना ओमफ्राय जायफोराखि फिसा फिसा इउटुबारफोर एसे लाब खामायनो हागोन बे गेमजों आरोना बे गेमखौ गेलेयोब्ला